21 नं सालबारि बिटिसि कन्स्टिटुएन्सियाव दिनै 8था जोंहा PMGSY नि फाउन्डेसन ले खालामगासिनो दं। बेवहाय जोंनि जोबथा एकदम साहा ओनसोलनि जेसेबां बर'फोर दं बिथांमोननि गामि गामि जोंहा बे एबार माने PMGY नि लामाया प्राय फैदों। बेनिखायनो आंबो सम गैयैखाय दिनै माने लास्ट हिसाबै माने गाबोनफोर मडेल कड अफ कन्डाक्ट जानो हागौ। बेनि थाखायनो दिनै एडभान्सनो माने मोनफ्रोमबो लामाखौ जेन कन्ट्रेक्टरफोरा टेन्डाराव मोनखांबानो मावनो हायो बे उद्देश्यखौ लानानै दिनै आं 8था लामाखौबो आंनि बे कन्स्टिटुएन्सिनि जेसेबां दं बेखौ उद्घाटन खालामदों। थ' बहुद मोजां। थ' बेफोरबायदिनो आवगायनि जोंनि प्रधान मन्त्रि अटल बिहारि बाजपेयीआ जेरैहाय बुंलांदोंमोन गामि गामिनि लामाखौ माने टाउनजों थांनाय लामाजों सरजाबफानानै डेभेलपमेन्टनि खामानिखौ जों समान माने गामिनि मानसिफोरखौबो डेभेलप खालामफालांनो उद्देश्ययैनो जोंनि बे गामि ओनसोलावबो दिनै PMGY हाबबाय। हाबनायखायनो जोंनि साहा एकदम मानासजों नांजाबनाय गामिफ्रावबो PMGY लामाया दिनै साग्लोबना दंफैयो आरो बेनिखायनो आंनि समस्थियावबो 8था लामाया दिनै सिलेक्ट जादों। थेंक इउ।